ini जों अर कासे पानला जीवन से एबा जों खरसा ते खरसा न बेलेखे हामजगे माय नाय नांनाय आपुसे जों समाया हेबा जों ते कॉल करना आंतिनि केन्द्र माने थाङो आंति पार्क मुसावे थाङो हेबा खाबाय लाम सगो बुबागारान लगिना बगै जत लुक रग फाइनेनो ती राजे हाइक्लै नों आं हाइक्लै चिनी कक्टमा थुमनाय न बेलेखने खागा मिया फारो दिनि अ सारिक जराव चिनी अ आख्राम साइनी केमतिला अजागबो जों दिनि कासा जीवन चालु थुमबान फाक्या अ पानदबो जि जलाय दिसा आमसाइनी चिनी लुकुरक ते चिनी आख्राम चिनी लुकुरक फायै बुबागारानि थानचानि खरं यासगै दिनि बसांनि बुबागारानि जे थानचानि चबाव चिनी दफान बगै चबाव फाइने लगिना बगै 114 फेमिली 300 भोटर गोबां पार्टीनि बर जइन थापेका बरन आं बुबागारानि अंगै तिपरा मथनगै खाबाय खेलाम सगो ते बरन आं खुलुमु याफारो दिनि बुबागारानि थानचा खरं यासगै अ सबर यापिरो सेमान बगै Bubagra ayo loktong Dipramotha ayo loktong Bubagra ayo loktong Dipramotha ayo loktong